बे समाव मोनसे बिग आपडेट फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया 2 लाख लाइमोनफोरनो अनसुंथाइ होगोन आसाम सरकारा नंगौ सासेयावनो 2 लाख 3 लाख आरो 5 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया नंगौ बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोनांथार फोसावदों आसामनि लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय आसामनि लाइमोनफोरनो गावबा गाव आथिङाव गसंथानो हानाय बायदि रां अनसुंथाइ होगोन आसाम सरकार नंगौ आसामनि लाइमोनफोरनो गावबा गाव माने गाव गावनो आथिङाव गसंथानो हानायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया अनसुंथाइ होनायनि मोनसे गोनांथार फोसावथाइ होदों नंगौ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस नोंथांनि गेजेराव लानानै फैदों 2 लाख 3 लाख आरो 5 लाख रां होनाय जागोन आसाम सरकारा आसामनि लाइमोनफोरनो नंगौ 2 लाख 3 लाख आरो 5 लाख रां होनाय जागोन आसामनि लाइमोनफोरनो नंगौ बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोनांथार फोसावदों दि आसामनि लाख लाख लाइमोनफोरनो अनसुंथाइ होनाय जागोन होननानै बे समाव मोनसे गोनांथार फोसावथाइ होदों 2 लाख लाइमोनफोरनो अनसुंथाइ महरै मोननै किस्तियाव आरो सुद होनाङि लन हिसाबै होगोन बे रांखौ नंगौ 2 लाख लाइमोनफोरनो अनसुंथाइ हिसाबै मोननै किस्तियाव आरो सुद होनाङि लन हिसाबै होनाय जागोन होननानै फोसावदों नंगौ बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जाय रांखौ आसामनि लाख लाख लाइमोनफोरनो होगोन बे रांखौ लन हिसाबै होनाय जाया होननानै बे समाव मोनसे गोनांथार फोसावथाइ होदों नंगौ बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मोनसे गोनांथार फोसावथाइ लाइमोनफोरनि रोंगौथिखौ आनजाद नायनानै 2 लाख 3 लाख आरो 5 लाख राङै बे अनसुंथाइ रांखौ होनाय जागोन नंगौ लाइमोनफोरनि रोंगौथिखौ नायनानै बे 2 लाख 3 लाख रांखौ होनाय जागोन होननानै बे समाव आसाम सरकार एबा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा एबा आसाम सरकारा बे गोनांथार फोसावथाइखौ होदों बे आनजादाव सायख'जानाय लाइमोनफोरा आसामनि थागिबि जाथारनांगोन नंगौ आरो जाय बिथांमोना आनजादाव सायख'जागोन बे बिथांमोना आसामनि थागिबि जाथारनांगोन होननानै बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा फोरमायनानै होदों सायख'जानाय लाइमोनफोरा दानसेनि ट्रेनिं लानांगोन नंगौ जाय बिथांमोना आरो आनजादाव सायख'जागोन बिथांमोना दानसेनि थाखाय ट्रेनिं लानो नांगोन होननानै बे समाव मोनसे फोसावथाइ होदों नंगौ बे समाव आसामनि लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ट्रेनिं लानो मोननाय लाइमोनफोरनो दानसे ट्रेनिंनि थाखाय आसाम सरकारा 10,000 रां होनाय जागोन नंगौ ट्रेनिं लानो मोननाय लाइमोनफोरनो दानसेनि थाखाय 10,000 रां होनाय जागोन होननानै बे समाव मोनसे गिदिर खौरां फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया नंगौ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस लाना फैदों नोंथांमोननि गेजेराव इमप्लिमेन्ट एक्सचेन्जआव नोंथांनि मुङा 1 एप्रिल 2023 मायथाइनि सिगां थिसननाय थानांगोन नंगौ इमप्लिमेन्ट एक्सचेन्जआव नोंथांनि मुङा 1 एप्रिल आरो 2023 मायथाइनि सिगांनो नोंथांनि मुङा थानांगोन होननानै बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रोखा फोरमायनानै नंगौ बे समाव आसाम सरकार आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामनि लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों नंगौ बे समाव आसामनि 2 लाख लाइमोनफोरनो बे समाव 2 लाख 3 लाख आरो 5 लाख रां होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मोनसे गोनांथार फोसावथाइ होदों नंगौ बे समाव बड'लेण्ड मुभमेन्ट नोंथांमोननि गेजेराव बे खौरांखौ लाबोबाय बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगाव थांनानै बायहैनो हागोन बे बाम्पार अफारफ्रानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,25,000 टेरेन्स गारियाव 1,50,000 सनिक गारियाव 50,000 सिम खम बेसेनाव मोननो हागोन नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन जानबुं अनजिमायानो जाबाय 0629213445